विशेष भावे जोंहा जिफोर ब्लक दङ बेयो गामि ओनसोल जौगानायनि थाखाय गासिबो खामानिफोरखौ मावनांगौ दा गोबाव सम गोबाव बोसोर DRDA खामानिफ्रा थिग मथे जायाखै जायनि थाखाय गामि ओनसोला जौगायाखै बोसोराव कोटि कोटि रां फैयो ब्लकफ्राव बे रांफ्रा मोजाङै बाहायजायाखै दा बेनिखायनो जोङो रिभिउ लागासिनो दङ गुबुन गुबुन ब्लकआव जे बेवहाय MGNरेगानि खामानिफ्रा मोजां जानांगो PMY नि न'फ्रा मोजाङै लुजानांगो आरो बेजों लोगोसे SRLM निफ्राय जोंनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों गोबांखिनि स्किम बिथांमोना आखायाव लानो हायो बेफोरखौ लानायखौ नुनो मोनाखै गोबां जायगायाव बेनिखायनो जोङो रिभिउ लानानै बेखौ बोरैहाय मावहोनो हायो आरो गामि ओनसोलनि रांखान्थि जौगानायाव आरो गामि ओनसोलनि रायजो राजाफोरनो खामानि होनायाव MGNरेगाखौ जों बोरैहाय मोजाङै बाहायनो हायो बेखौ ब्लकजों जोङो सावरायगासिनो दङ आरो गासैबो VCDC चेयारमेनफोर GRSफोर GPSफोरजों रायलायनानै बेखौ प्रेक्टिकेलि बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनि सायाव बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जोङो माखासे बिथांखि खामानि आखायाव लादों नैबे डेभेलपमेन्टआव माबायदि जौगासारनायनि खामानि गोबां खामानि मावनांगौ दङ बेवहाय एसे खामानिफ्रा स्ल' जानानै दङ गोबां खामानि मावनांगौ दङ स्किमफ्राबो नांगौ बायदि इमप्लिमेन्ट जायाखै ओंखायनो बिथांमोनखौ बिथोन होनाय जादों जे थिग खालामनांगौ आरो आंबो फैगोन सप्तायाव बेवहाय फैबावगोन आरो बे ओनसोलनि जौगानायनि सायाव गासैखौबो नायगिदिंगोन बे डेभेलपमेन्ट ब्लकआव जाख्ल'नायबो अजद फैबाय थादों बेबायदि स्पेसिफिक आंनियाव खुनु रादाब गैया माने जाख्ल'नायनि जुदि पाब्लिकआ जुदि होयोब्ला बा सोरबा बेबायदि होयोब्ला आरो बेखौ जुदि जों इनकुवेरि खालामना मोनोबा बिनि सायाव एक्सन लागोन